खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 22 आगष्ट 2020 सुनिबार फैदो दिननि फुंबिलिनि माखासे खौरांफोरखौ माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय क'क्राझारनि आसाम पुलिस डक्टर सुभद्रा मित्राखौ मैयाहाय पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे डक्टर सुभद्रा मित्रा पुलिसा हा सिखावग्राफोरजों कानेक्शन दंमोन, दा बेनिखायनो बेखौ एरेस्ट खालामनाय जाबाय आरो बेखौ आयेननि बायदि साजा होगोन होननानैबो फोसावनाय जादों। गिबियावनो बेनि सायाव क'क्राझार पुलिस स्टेशनाव मोनसे केस होदोंमोन। बेखौ नायबिजिरनायाव बेखौ हा सिखावग्रा हानजाजों कानेक्शन दं होननानै मैयाहाय एरेस्ट खालामनाय जाबाय। लोगोसे नर्थ करियानि लिडार बिथां किम जंआ गावनि खावसे पावारखौ गावनि असे बिनानाव किम यो जंनो खावसे आगारनानै होबाय होननानै मैयाहाय फोसावदों। गुबुन फारसेथिं जि एग्जाम आरो नेट एग्जामखौ पस्टपन खालामनानै होनाय जायासै। बे एग्जामा जासिगोन सेप्तेम्बर दानावनो जानो हागौ, नाथाय जायबा बिथांमोना एग्जामखौ लिरगोन बिथांमोना बे कर'ना भाइरासनि थाखाय एग्जामखौ जाजानो लुगैयाखैमोन, नाथाय सुप्रिम कर्टआ अर्डार होबाय एग्जामा जानांगौ होननानै। दा मा जायो नायनोसै। बे एग्जामनि एडमिट कार्डखौबो मैयाहाय होनाय जासिगोन होननानै फोसावनाय जादोंमोन। दाहालागै बे एग्जामनि एडमिट कार्डखौ होबायबो जानो हागौ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मध्य प्रदेशनि गं 6 जिल्लाफोरखौ मध्य प्रदेश सरकारा रेड एलार्टआव दोननाय जाबाय। अखा हानायखौ नोजोर होनानै मध्य प्रदेशनि सरकारा बेफोर मोन 6 जिल्लाफोरखौ रेड एलार्टआव दोननाय जादों। जिल्लाफोरनि मुङानो जाहैबाय पान्ना जिल्ला, बिदिशा जिल्ला, उज्जैन जिल्ला आरो छिंदवाड़ा जिल्ला। बेफोर जिल्लाफोरखौ वार्निं होखानानै दोनबाय। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे हादोराव कर'ना भाइरास बेमारखौ गोरलैयैनो एबा इजियैनो फाहामनो हागासिनो दं होननानै मैयाहाय फोसावनानै होदों। जोबोर मोजां खौरां। बेबायदिनो फाहामनो हानांगोन, अब्लासो जोंनि हादोरा नाम्बार 1 कर'ना भाइरासखौ फाहामनो हानाय हादोराव थागोन। गुबुन खौराङा जाबाय इन्दर सिटिया जोंनि बे भारत हादरनि बयनिसायबो साबसिन एबा क्लिनेस्ट सिटिनि एवार्डखौ मैयाहाय देरहानो हाबाय। बिटिआरआबो जाखांनायनि उनाव जोंहाबो एवार्डखौ लानो नाजानांगोन, नङा होमबा लोगोफोर? जोंबो नाजागोन जोंनि बे बिटिआरआव मोनसेफोर नोगोर जाखांनायनि उनाव जोंनि नोगोरखौ जोङो साफायै लाखिनो नाजागोन आरो जोङो एवार्डखौ मोननो हागोन होननानै मिजिंथिगोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे भारत हादराव कर'ना भाइरासनि मुलिखौ 2021आवसो मोननो हागौ होननानै फोरमायदों। मुलिखौ बहनगासिनो दंब्लाबो बेफोर मुलिया 100% कर'ना भाइरासनि मुलि जायाखै होननानै बुंदों। दा बेनिखायनो एसे टाइम लाबावगोन अरिजिनेल कर'ना भाइरासनि मुलिखौ बहननो थाखाय। लोगोसे सेटेलाइट थायोना मोनसे, बै सेटेलाइटआव ओंखारनाय गोदान सावगारियाव चाइना हादोरा लेपु लेक होननाय जायगायाव बा बेनि खाथियाव गोदान आर्मिफोर थाग्रा केम्प फिसा फिसा बानायगासिनो दं होननानै फोसावनाय जादों आरो बेखौ जोंनि बे हादोरा नोजोर होगासिनो दं होननानैबो बुंनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय जोंनि बे हादोराव सानसेयावनो 69,000 सुबुंफोरनाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। दिनैबो मोनखागोन, दिनैबो 50,000नि सायाव मोनखागोन, नङा होमबा लोगोफोर? सानफ्रामबो 50,000नि सायाव मोनखायो। दाख्लैबो 70, दाख्लैबो 60 मोनगासिनो दङ। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब, नोंथांमोना नायबानो जाबाय। लोगोफोर, जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानो, नोंथांमोना मोजां मोनदोंब्लाबो गाज्रि मोनदोंब्लाबो लाइक खालाम। लाइक खालामबाथाय माने जोङो मोजां मोनो भिडिअ खालामनायाव। आरो नोंथांमोना गोबाङानो बुंगासिनो दंमोन उनखिजानि टिभिखौ देखायनानै हो होननानै। दा बेनिखायनो उनखिजानि टिभिखौ आङो नोंथांमोननो देखायनानै होबाय। नोंथांमोना नुगासिनो दं जानो हागौ। बे टिभिया जाहैबाय स्क्रिन टाच, नाथाय स्क्रिना दा खामानियाव होआखै, लासैनो खामानियाव होगोन। बेखौ सेटिंसखौ खालामनांगोन। दा जियानो जादोला, बाय बाय। खुलुमबाय लोगोफोर। नोंथांमोना जुदि बुहुमनि खायसे सोमोनांथाव गोमोथाव नंगुबै खोथाफोरनि सायाव भिडिअस नायना मोजां मोनोब्ला आरो इनफरमेटिभ भिडिअस नायना मोजां मोनोब्ला प्लिज अन्नानै आं चेनेलखौ खेबसे भिजिट खालामो। चेनेलनि मुङा जाहैबाय जै बर' हारिनि आरो बे चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसन बक्सआव होनाय जादों बे भिडिअनि। आरो नोंथांमोना मोजां मोनब्लाबो गाज्रि मोनब्लाबो प्लिज चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै फै आरो मोजां मोनोब्ला गुबुननोबो खिन्था साबस्क्राइब खालामनो आरो गाज्रि मोनोब्ला आंनो खिन्था, जाहाथे आं इमप्रुभ खालामनो हायो। प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो सापर्ट खालाम। गोजोन्थों। जै बर' हारिनि।